फैगौ बिटिसि इलेक्शनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा देबरगाव समस्तिनिफ्राय जेननाया खाथां कुनु दिन बे देरहानो हाला दा थोंजोङै स्पष्ट खोथाया बेनो बिथांनि नेतृत्वखौ बिटिसि बासि रायजो राजाया मोजां मोनला सुखुला आरो बिथाङा मालाबाबो बिटिसिआव गोदानै जीवनाव बे सिबजाफिननो हाया बे खोथाया दिनैहाय स्पष्ट 100आव 100% दिनैहाय इउपिपिएल जोब गतिके फैगौ बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हिसाबै जिबायदि मजबुत स्थिति लानानै जे सरकारखौ पुनर प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननायाव जे गभर्नमेन्टआ जाफिनगोन दाफिनगोन सालायफिनगोन बे खोथाया निश्चित दिनै बिथाङा बुंदों सरकारा आंजों जागोन माने बे बोसोरबायाव जेननायनि उनावबो बिटिसिआव गावसिब जाफिनगोन होननाया माने 20 बारनि बारा जाबाय 20-25 बारनि बारा जाबाय बोसोरबाया जोबनोसै सेप्तेम्बराव इलेक्शन फैगासिनो दं दा बिनि माबे खोथाया दिनै रज'खो बे बुंनायाव मा सैथोता दङ बहाय मा जुक्ति दङ दा बे खोथाखौनो बुंनानै सानैसो मानसिखौ गावनि फलिया खालामनानै बे दिनै लानानै बेरायदों दिनै बेजों रावबो गैला आं सोर बेखौ देबरगाव समस्ति एबा ओनसोलनि रायजो राजाया नोंथांमोना सिनायो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांजों बै समावहाय आफादाव एखेलेगे दं बिएलटि हिसाबै सुक्तियाव एखेलेगे दं बिटिसि खुंनायाव आंबो सासे बहाय डेपुटि चिफ खेबनै जादों गुवाहाटीयावबो मन्थ्रि जाहैदों दा गतिके गोदानै सिनायलायनांगौनि बहाय खुनु प्रयोजन गैया दा थोंजोङै स्पष्ट खोथाया बेनो बिथांनि नेतृत्वखौ बिटिसि बासि रायजो राजाया मोजां मोनला सुखुला आरो बिथाङा मालाबाबो बिटिसिआव गोदानै जीवनाव बे सिबजाफिननो हाया बे खोथाया दिनैहाय स्पष्ट गाव बुंनानै लानो हागौ बे जाहैबाय गावखौ मोनसे सान्त्वना होनाय गावनि गोसोखौ बुरखायनाय आरो सानैसो मानसिफोरखौ जाहाथे गावजों लाफानो हायो बिसोर गतिके रायजो राजा आइ आफा नोंथांमोन दिनैनि अबस्थायाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हानजा हिसाबै देबरगाव एबा क'क्राझारनिल' खोथा नङा नों चिरांखौनो होन बाक्साखौनो होन तामुलपुरखौनो होन रौताखौनो होन आरो दा जिहेतु साथिखान गामि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय दिनैहाय जोंहा एक्सटेनसन मोनबावबाय बे गतिके सानजानि रायजो राजाफ्राथ' एकसेटिया बहाय सासेबो उल्टां फाल्टां गैया 100आव 100% दिनैहाय इउपिपिएल जोब गतिके फैगौ बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हिसाबै जिबायदि मजबुत स्थिति लानानै जे सरकारखौ पुनर प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननायाव जे गभर्नमेन्टआ जाफिनगोन दाफिनगोन सालायफिनगोन बे खोथाया निश्चित ओंखायनो गोनो गोथो जायालाबानो जायफोर एसे ओरै ओरै थांहां फैहां जाबाय थादों थगायनाय बाथ्राफोरखौ नंगौ साननानै थाफाबाय थादों बे बिथांमोनखौबो आं खावलायनो लुबैयो जों बयबो इउपिपिएलआव ज' जाफैजोबदो बहाय उसुबिदा मोननाय लाजिनायनि जेबो खोथा गैया बै समनि डेपुटि चिफ मानाव गेदेर काम्पा बरगयारि बिथाङाबो फैबाय दिनै जौसाङाव दङ बै समनि जोंनि दैदेनगिरि कबिरन्जन ब्रह्म बिथां बनर गामिनि क'क्राझारनि अहरह आन्दलननि समाव दैदेनबोनाय बिथाङाबो दिनैहाय बहाय ज' बाक्सानि आवगायनि इएम आवगायनि एमएलए हितेश बसुमतारी बिथाङाबो दिनै माने सोर दंबावो बयबो जों दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो जों ज' जाफैजोब्बाय बाखिफ्राबो फैजोबनांगौ आरो जोंनि जे खौसेथि भबिष्यत शान्ति सम्प्रिति जौगानाय बेखौ धाराबाहिक भाबै लांबाय थानायनि हाबाफारियाव जों बयबो जगदान होदो जोंनि जायगाखौ जों जाहाथे मोजाङै खांफुंनो एबा लुफुंनो हायो बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों